जोङो आसाम सरकारनोबो बेखौ कपि हरगोन। जोंनि गिबिसिन दाबियानो जाहैबाय जे बड'लेण्डनि जेंनाखौ गभर्नमेन्टआ थाबैनो सुस्रांनानै होनांगौ। नैथि दाबिया जाहैबाय जे जोंनि जि हाथियार लानानै सोमावसारनाय आर्म्स रिभलुसनारि जिखिनि ग्रुप दङ नर्थ इस्टआव आरो आसामाव, बेजों सावरायनायखौ गोख्रै खालामनांगौ आरो बिनि थाखाय मिरु सरकारजों लोगोसे नर्थ इस्टनि मोनफ्रोमबो स्टेटआ बिनि सायाव बिथांमोना नारसिननाय मोनसे लाखिनांगौ। बिनि थाखाय जोङो दाबि दैखांनो थाखाय जोङो दिनै रिजलिउसन लादों। बेजों लोगोसे आसामिसखौ कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै सोनायनि थाखाय जि मोनसे आसाम केबिनेटआ पास खालामदों, बेखौ जोङो गनाया होननानै बुंदों आरो बेखौ सोदांनांगौ होननानै बुंदों जोङो। मानोना दिनै बिथांमोना बुंदों बिटिएडि आरो बर' थानाय ओनसोलफ्राव बेखौ बाहाया होननानै, नाथाय रोखा बुङाखै जे बर' थानाय बबे बबे ओनसोलाव बिथांमोना बाहायनाय नङा। ओंखायनो जों बुंदों जे बिटिसि आरो आसामनि जेसेबां बर' बिजोंनि फरायसालि दङ, बेवहाय बिथांमोना नारसिननो मोननाय नङा आरो बेजों लोगोसे गुबुन बिजोङाव फरायना थानाय बर' फरायसाफोरखौबो बिथांमोना नारसिनना मोननाय नङा। बिथांमोना दिनै सोरबा इंलिस मिडियामाव फरायना थानाया बर'खौ बिथांमोना गावनि साबजेक्ट हिसाबै लानो हायो एमआइएल। ओंखायनो बै जायगायाव बिथांमोना आसामिसखौ नारसिननो मोननाय नङा। सोरबा हिन्दी मिडियामाव फरायदोंबा बेखौबो नारसिननो मोननाय नङा आरो सोरबा असमियाव फरायथारनाय बर' फरायसाफ्रा बर'खौ मोनसे लेंगुवेज साबजेक्ट लानो हायो, बेखौबो बिथांमोना नारसिननो मोननाय नङा। दा बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनो दिनै दैथायहरगोन। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे दाबि दैखांदों, स्टेट रिअर्गेनाइजेसन कमिसन। इण्डियायाव भारत हादोरा सोरजिजानायनि उनाव 1953निफ्राय 56सिम स्टेट रिअर्गेनाइजेसन कमिसन लाबोदोंमोन, बिनि उनाव लाबोआखै। दिनै भारतआव गोबां रायजो बिग्रा आफादफ्रा सोमावसारगासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानै भारत सरकारा थाबैनो फिन खेबसेबाव स्टेट रिअर्गेनाइजेसन कमिसन दानांगो होननानै जोङो रिजलिउसन लादों आरो जों बेखौ थाबैनो दाबि दैखांनानै केन्द्र सरकारनो जोङो, मिरु सरकारनो जोङो मेम'रेन्डाम हरगोन। आरो बेजों लोगोसे जि माखासे नेसनेल लेन्ड पलिसि आरो नेसनेल इडुकेसन पलिसि, बेवहायबो जोङो बिथांखि लादों। नेसनेल इडुकेसन पलिसियाव जों बुंदों जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सिगाङावनो आसामाव बर' बिजोंनि जेसेबां जेंना दङ, बे गासैबो जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। नेसनेल पलिसिया इमप्लिमेन्ट जानायनि सिगाङावनो जेसेबां बर' बिजोङाव जेंना दङ, फोरोंगिरि नांगौ, लेखा मोनाखै, प्रभिन्सियलाइज जायाखै, जेसेबां जेंना दङ गासैखौबो खेबसेयावनो सुस्रांनानै होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। बेजों लोगोसे जि मोनसे मोनद' हारिखौ एसटि खालामनाय, बिनि सायाव आसाम सरकारा हाइ लेभेल कमिटिया रिकमेन्डेसन हरगोन होनदों आरो जों दाबि दैखांदों जे मोनद' हारिखौ एसटि खालामनो मोना। बिनि सोलायै बिथांमोननो जि बेबस्था होयो बेखौ जोङो गनायगोन, नाथाय बिथांमोनखौ मोनद' हारिखौ एसटि खालामनो मोना आरो बेखौ सिसिट'आनि गेजेरजों गोख्रोङै सोमावसारलांबाय थानो थाखाय जोङो बेवहाय थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जि क्लस नाम्बार 6 आसाम एकर्ड 1985नि, बेवहाय आसामिस मानसिफोरनि रैखाथिनि थाखायल' खोथा बुंनाय जादों। जोङो बुंदों बेखौ जोङो दानि जि महर, बे महराव जों गनायनाय नङा। जुदि बेखौ सोदाङोब्ला आरो बियो बयनिबो थाखाय खालामोबा, अब्लासो जोङो बेखौ गनायगोन होननानै जोङो बेवहाय रिजलिउसन लादों आरो आसाम सरकारनो जोङो दैथायहरगोन। आरो दानि जि का, केबनि उनाव का जाफैबाय, बे कानि जि मुभमेन्ट, बेवहाय जोंहा मरेल सापर्ट दङ होननानै बुंदों जोङो। नाथाय बेबायदि दुंहुं दुं दुं हाव हाव थासारिखौ जोंनि ओनसोलाव सोमजिहोफैनो थाखाय जों गोसो गैया। नाथाय जोंनि खोथाया स्पस्ट' जे थागिबि मानसिफोरनि हेंथायै सरकारा मायबा पलिसि लायोबा बेखौ जों अराय सम हेंथा होलांबाय थागोन आरो बेखौ जों मालाबाबो गनायनानै लाया। दा बे खोथाखौ जोङो दिनै रेजलिउसन लादों। बिनि अनगायैबो जोङो रांखान्थि जौगानायनि थाखाय, समाजखान्थि जौगानायनि थाखाय, जोंनि मिसन कुवालिटि इडुकेसनखौ जोङो मावफुंनो थाखाय, जोंनि बड'फा मिसनखौ मावफुंनो थाखाय, बेजों लोगोसे आइजोफोरनि माखासे जौगालु खामानि मावनो थाखाय, बेजों लोगोसे आथिखालाव मानसि लांखारजानाय मानाय बेखौ नोजोर बोनानै ससियेल रेजिस्टेन्स खालामनो थाखाय जों माखासे रिजलिउसन लादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि गेजेराव लाइमोनफ्रा जेरै ड्राग्स जानाय, बायदिसिना जुवा गेलेनायनि थासारि फैदों, बेखौ जायखिजाया थासारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ होबथानो थाखाय जुजिलांगोन होननानै जोङो थांखि लादों। जोंनि गेजेराव तिर खेला, बहाबा माने केसिन'नि खोथा रायलायदों दिनै, बे गासैबो जौ जुवा गाज्रि थासारि लाबोग्रा, समाजारि गाज्रि थासारि लाबोग्रा जि खामानि, बेखौ होबथानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे 52थि जथुम्मायाव थांखि लानाय जादों। बर'फोरनि जि गोजामसिन दाबि, बेयो दासिमाव माबोरै दङ सार? मा थासारि? बर'फोरनि दाबिखौ लानानै भारत सरकारा सावरायाखै नङा, गोबां सावरायबाय, आसाम सरकाराबो सावरायबाय आरो बिथांमोना सलुसन खालामनो होननानैबो खोथा होदों। दा नैबे समाव बिथांमोना दिनै नेसनेल मोनसे पलिसि हिसाबै केबखौ लाबोबाय, बियो का जाफैबाय। दा बेवहाय जि दुं दुंहाव थासारि जादों, बेखौ लानानै बिथांमोना एसे फावसायनो हायो। नाथाय बिथांमोना जोंनो खोथा होनानै दङ जे जेरैखि जाया बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बिथांमोना खोथा होनानै दङ। खालि दिनै बिथांमोना स्पस्त खालामाखै जे बर'फोरनो मा होनो हायो, मा होनो हाया। बिथांमोना बुंदों जे नोंथांमोनाबो सान। जों बुंदों जे बर'फोरनि राव, थुनलाइ, हारिमु, थामोनथा, हा हु, राजखान्थि अधिकारा फैगौ 100 बोसोरनि थाखाय रोखा जानाय। जोंनो जुदि बिथांमोना माबा मोनसे मोजां होनो हायोब्ला, अब्ला जोङो गनायनो हायो। नङाब्ला ओरैनो थगायनाय हिसाबै बिथांमोना माबा मोनसे होफ्लानानै जोंनि हाथियार सोमावसारग्रा आफादफोरखौ फोजोबनोल' थांखि लादोंब्ला बा जोंनि डेम'क्रेटिक सोमावसारनायखौल' फोजोबनो थांखि लादोंब्ला, बेखौ जों मालाबाबो गनायनाय नङा। मानोना बर'फ्रा अलरेडि बिएसि आरो बिटिसि मोनबाय। दा बिनि उनाव जा मोनगोन, बिनि गोजौआव जोङो माखासे गोहो गोनां जोङो बेबस्थाखौ मोननांगोन, जोङो एरेन्जमेन्टखौ मोननांगोन। आरो बेखौ लानानैनो जोङो जोबोद स्ट्रंलि जोङो नोजोर होदों जे गभर्नमेन्टआ मा खैसारि सादों। दा बे बुब्लियाव आङो बेखौनो बुंनो सानो, बर'फोरनि गेजेराव खौसेथि फैनांगोन। दिनै 30-40 बोसोराव गावस्रा गावस्रा माखासे थासारि फैबाय, गावजों गाव थैलायलायनाय बायदिसिना। आरो दाबो जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि थासारिया फैदों आरो माखासे दैदेनगिरिफ्रानो बेखौ खालामदों। आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायो, दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो आंनि फारसेनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय खावलायो जे गावस्रा गावस्रिनि थासारिखौ बन्द' खालामनांगौ आरो खौसे जानानै जोंनि बर'फोरनि बयनिख्रुइबो हास्थायसिननाय मोनसे दाबि, बड'लेण्ड दाबिखौ सुस्रांनो थाखाय जों खौसे जानांगौ। आरो बे बुब्लियाव जाहाथे रावबो हेंथा हेंसिखौ साना, बेखौनो आं खावलायो।